जिस्नि बोसोर रायजा सुबिदा होदोंमोन आंनि बियाबाव नायबाय गोबां लामा बानायनो दंबावो अब्ला माथो खालामदोंमोन बिसोरलाय जाखिनि लामा बानायदों गासैबो PMGSY आरो आसाम माला गासैबो भारत सरकारा आसाम सरकारनिफ्राय फैनाय लामा BTC निफ्राय BPF आ मा खालामखो बे मोनसे गोख्रों सोंथि सोंदों आसामनि मन्थ्रि बिथां UG ब्रह्मआ जुदि एसेबांआनो खालामदोंमोनब्ला मानोथो आंनि बियाबनि सिंनि फुंबिलि दालांखौ टेन्डार होना 17 बोसोरनिफ्राय दिनैसिम मावदिया जोंनि सरकारा फैना बेखौ केन्सेल खालामनानै गोदानै मावफिननो गोनां जाखो बे गोनां गोख्रों सोंथिखौ जों आसामनि मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा गावनि बियाब साफागुरियाव नुजाथिहोना BPF राजखान्थि हान्जानि सायाव गोख्रों बेबसार बिबुंथि लाखियो रायजो राजाफोरा 17 बोसोर खुंथायाव दोनबाय नाथाय नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै होननानै UG ब्रह्म बिथाङा सोंथि सिखांबावदों बिथां UG ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारिदों माखासे जाखिनि BPF राजखान्थि हान्जाया सिगांनि समाव गोबां लामा दालां जाबाय होननानै बुंनायनि सायाव आसामनि मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों गाग्लोबदों नंगौ बिथाङा बुंदों गासिबो खामानिया भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय फैनाय लामा अब्ला 17 बोसोराव बिथांमोना मा खामानि मावखौ होनानै गोख्रों सोंथि खालामदों गोबां जायगायावनो बिथांनि साफागुरि बियाबाव गोबां जायगाफोरावनो लामा दालां जायाखै होननानै बिथाङा बुंदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फोरमायनो नागिरदों बिथाङा मा बुंदों बे समाव नोंथांमोननो लाबोदों মই শুনা নাই কোনে কি কৈছে 17 বছৰ সুযোগ দিছে ৰাইজে কিন্তু মই নিজৰ সমষ্টিত আজি এইটো ঘূৰি দেখিছোঁ যে ৰাস্তা বনাবলৈ প্ৰয়োজন আছে কি বনাইছিলে তেওঁলোকে যিখিনি ৰাস্তা বনাইছে এইটো PMGSY প্ৰাইম মিনিষ্টাৰ গ্ৰাম সড়ক যোজনা আসাম মালা এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ প্ৰজেক্টৰ আণ্ডাৰত বনোৱা BTC কি বনালে এটা ইমানজনে বনাইছিলে মোৰ সমষ্টিত এটা নদীৰ ওপৰত দলং আছে কি নদী ফুংবিলি 2017 মানে এইটো টেণ্ডাৰ তেওঁলোকে দিছিলে যিজন মানুহক টেণ্ডাৰ দিছিল তেওঁলোকৰে মানুহ 17ৰ পৰা আজিলৈকে নকৰে আৰু আমাৰ চৰকাৰ আহি পেলাই এই টেণ্ডাৰটো কেনচেল কৰি কণ্ট্ৰাক্টৰ বদলাই এতিয়া নতুন টেণ্ডাৰ দিব লগা হ'ল এই ব্ৰিজখন বনাবৰ কাৰণে আৰু মোৰ সমষ্টিত মই য'তে যায় ৰাস্তাৰ দাবী আছে ক'ত বনাইছিল ৰাস্তা 17 বছৰ সুযোগ দিছে ধেমালি নহয় তেওঁলোকে কি কাম কৰিছে তাৰ কঠিয়ান দিয়াৰ আগতে অলপমান সাৱধান হোৱা ভাল दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां FNF क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय FNF क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ FNF क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना FNF क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन